खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। रायजोनि मोन 28 जिल्लायाव बोथोर बिगियाननि न' वार्निं। गारिनि हरखाब जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा। जाखांफु गेलेगिरि बिरजन बसुमतारिया बिटिआरआव गोग्गानाय लाबोदों। मणिपुर रायजोआव अपारेशन खालामनायाव गोबां बिबांनि हाथियार जब्द खालामदों। आसाम सरकारा पन्चायतखौ सामलायनो थाखाय जर'खा कमिटि दाबाय। आयेन बेरेखायै हाथियार लाग्रा 4 दायनिगिरिखौ ग्रेप्तार खालामदों आसाम पुलिसआ। क'क्राझाराव एबिएमसुनि बानजायनायाव सांग्रांथियारि रेलि। हारियानायाव बास बेलथायनानै 4निबो बांसिन फरायसाफोरा जोखोम। आसामाव दैबानाजों 22 लाख सुबुंफोरा खहा जानायजों लोगोसेनो थैनायनि अनजिमाया गासै 66 सिम बांहैदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। रायजोआव गोब्राब दैबानानि थासारिया सोलिगासिनो। बेनि गेजेरावनो रायजोआव जे अखा हाबाय थानायनिफ्राय दिनै रेहाय मोनदों रायजोफोरा। दिनै बोथोरा स्रां जादों आरो सान्दुंबो दुंदों। बोथोर बिगियान बिफानाबो रायजोनि मोन 28 जिल्लायाव जेबो रोखोमनि सांग्रांथि एबा एलार्ट फोसावाखै। नाथाय मोन 7 जिल्लानि थाखाय बोथोर बिगियान बिफाना दासिमबो येलो एलार्ट जारि खालामदों। येलो एलार्ट फोसावनाय मोन 7 जिल्लाफोरा जादों क'क्राझार, चिरां, अदालगुरि, दरं, मरिगाव, नगाव आरो गलाघाट जिल्ला। साउथ सालमारा, धुबुरी, बङाइगाव, गवालपारा, बरपेटा, बजालि, तामुलपुर, बाक्सा, नलबारि, कामरुप मेट्र' जिल्लायाव दिनै बोथोर बिगियान बिफाना जेबो रोखोमनि एलार्ट फोसावाखै एबा सांग्रांथि होआखै। सनितपुर, बिश्वनाथ, लखिमपुर, धेमाजि, तिनसुकिया, डिब्रुगड़, चराइदेव, शिबसागर, जरहाट, माजुलि, कार्बि आलं, हजाइ, सोनाब कार्बि आलं, डिमा हासाव, काछार, हाइलाकान्दि, करिमगन्ज जिल्लायावबो दिनै बोथोर बिगियान बिफाना जेबो रोखोमनि एलार्ट फोसावाखै। गुवाहाटी सोहोरनि बरगाव ओनसोलनि राजालामायाव रबिबार मोनानि समाव गंसे सिनाय मोनै गारिया हरखाबै सासे सुबुंखौ हरखाबै सौख्रांनानै गालांनायनि जाहोनाव सुबुङा जायगायावनो जिउ खहा जायो। बे जाथायनि उनावनो राजालामायाव दसे समनि थाखाय सुबुंफोरा होंगो दोंगो जानायखौ नुनो मोन्दोंमोन। बे जाथायनि खौरांखौ मिथिनो मोननानै सोहोरनि पुलिसआ जाथायसालियाव दसे समनि गेजेरावनो नुजाथि हैनानै गोथै सहखौ बोखांनानै पस्टमर्टम खालामनो थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव दैथायहरनाय जायो। बबेखानि थैनाय सुबुंनि सिनायथिखौ दासिमबो मिथिनो मोननाय जाथ'वाखै, मानोना पुलिसआ सौनानै खारनायनि जाहोनखौ संदाननो नाजागासिनो दङ होननानै सुलुङाव मिथिहोनाय जादों। बिटिआरआव गोग्गानाय लाबोदों बर'नि फिसा जाखांफु गेलेगिरि बिरजन बसुमतारिया। साउथ एशियान फेडारेशन अफ स्पर्ट्सनि मदद होनायाव नसुं हादर भुटानाव खुंफुंनाय कुंफु उसु खेलायाव सनानि मेडेल देरहानो हादों बिरजन बसुमतारिया। बिरजन बसुमतारिनि न'आ चिरां जिल्लानि फानबारि सेरफांगुरिनि मानास्रियाव। मिथिनो हानाय बायदिब्ला बिरजन बसुमतारिया जोबोद गोरिब नखरनिफ्राय फैनाय आरो बियो गावनि लोगोनिफ्राय गस्ला, पेन्ट एबा ड्रेस लाथ'नानै बे हादरनाङारि बादायलायनायाव बाहागो लाहैदोंमोन। थांनाय 21 जुननिफ्राय 23 जुनसिम भुटानाव खुंफुंदोंमोन बे बादायलायनायखौ। मख'नो गोनांदि बिरजन बसुमतारिया कुंफु उसु खेलायाव सनानि मेडेल देरहानो हानायाव ओनसोलनि सुबुंफ्रा रंजादों। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आबो बिरजननि देरहानायाव गोजोननाय फोरमायदों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारियाबो बिरजन बसुमतारिनि न'आव थांनानै बरायहैनायजों लोगोसेनो बिनि नखरनि राङारि आंखालनि बागैबो खौरां लायो। ओरैहाय बे खौरांखौ मोननाय लोगो लोगो प्रमद बर'आ बिरजन बसुमतारिनि नखरनो गंसे पाक्का न' लुनानै होनो थाखाय इएम धनन्जय बसुमतारिखौ बिथोन हरदों आरो धनन्जय बसुमतारिया बिरजननि नखरनो राङारि अनसुंथाइ होनायजों लोगोसे बिरजननि गासैबो बिबानखौ लानो खोथा होयो होननानैबो मिथिनो हादों। सोर संदाननायनि गेजेरजों 7 जुलाइ खालि मणिपुर रायजोनि सानजा
इम्फाल जिल्लायाव भारतारि रौनिया हानजा आरो मणिपुर पुलिसा गोख्रोङै अपारेशन खालामनायाव गोबां बिबांनि हाथियारजों लोगोसे गुलि बारुदफोरखौ जब्द खालामनो मोननाय जायो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला जायगाफोरनि थासारिफोरा गिख्रंथाव जानायनि थाखाय रौनिया हानजाया माखासे बम डिकेट खालामग्रा सैमाफोरखौ लानानैबो हाथियारफोरखौ संदाननो हादोंमोन होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो अपारेशन खालामनायाव गंसे 70mm हेवी कैलिबर लान्सार, गंनै 9mm पिस्तल, गंसे 12 ब'र सिंगेल बेरेल गान, गंसे इम्प्र'भाइज ग्रेनेड लान्सार, थर 6 ग्रेनेड, गंनै टिउब लान्सार लोगोसेनो गोबां बिबांनि गुलि बारुदफोरखौ जब्द खालामनो मोननाय जादोंमोन। अपारेशन खालामनायाव मोननाय बेफोर हाथियारफोरखौ नायबिजिरनो थाखाय मणिपुर पुलिसनो गथायनानै हरनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सरकारा पन्चायतखौ लानानै गोनांथार थांखि लादों। पन्चायतखौ सामलायनो थाखाय रायजो सरकारा मोनसे जर'खा कमिटि दाबाय। पन्चायत बिसायख'थि खुंजासिम बहाल थागोन बे कमिटिया। जिल्ला परिषद आरो आन्चलिक थाखोनि थाखाय आलादा आलादायै कमिटि दानानै होदों रायजो सरकारा। गामि पन्चायत सामलायनायनि थाखायबो रायजो सरकारा जर'खा कमिटि दानानै होदों। मख'नो गोनांदि जिल्ला परिषदखौ गार्जेन मन्त्रि एबा दिथागिरि मन्त्रिनि दैदेननायाव सामलायगोन। गुबुन फारसे आन्चलिक थाखोनि एमएलएनि दैदेननायाव सामलायनाय जागोन। बेखौबो मख'नो नांगोनदि रायजोनि पन्चायतफोरनि मावबुब्लिनि समा बारगलांबाय। नाथाय फैगौ नबेम्बर दानावसो खुंगोन पन्चायत बिसायख'थि। बावैसो सान सिगां जनता भवनाव खुंनाय आसाम सरकारनि केबिनेट मेलाव पन्चायत बिसायख'थिखौ नबेम्बर दानाव खुंनो थि खालामदों। बेनि सिगांनो रायजोनि गासैबो पन्चायतफोरखौ दाफामफिननो थाखाय समनि सिमा खानानै होदों गिबि मन्थ्रिया। गिबि मन्थ्रिनि बिथोन बायदि सेप्तेम्बर दाननि गेजेराव आबुं जागोन पन्चायत आरो ब्लकनि सिमा थि खालामफिननाया। मख'नो गोनांदि मोनसे ब्लकनि बेन्दोङाव थागोन मोन 19 गामि पन्चायत। पन्चायतनि सिमा दाफामनायनि उनावसो रायजोआव खुंगोन पन्चायत बिसायख'थि। सनितपुर जिल्लायाव रबिबारखालि गोख्रों अपारेशन खालामनायाव आसाम पुलिसा 4 सुबुंफोरखौ ग्रेप्तार खालामनानै बिसोरनि आयेन बेरेखायै लानाय हाथियारखौ जब्द खालामनाय जायो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला एएसपि मिसेस मौसुमी कलिता आरो सिआरपिएफ G30 कम्पानिनि एसिस्टेन्ट कामान्डेन्ट श्री आशुतोष हेफाजाबै ब्रह्मपुत्र दैमा सेराव थानाय कुट्टमारी सार ओनसोलाव अपारेशनखौ खालामनाय जादोंमोन। बे अपारेशन खालामनायाव माकसिदुल हक मुंनि सासे सुबुंनि न'निफ्राय गंसे अट पिस्तल, मेगजिन आरो गरबा गोथां गुलि जब्द खालामनो मोनदोंमोन। बेनि अनगायैबो बे जाथायजों लोब्बा थानानै ग्रेप्तार खालामनाय दायनिगिरिफोरखौ आजिजुल हक, आबादुल हक, आसिकुर हक, मकसिदुल हक होननानै सिनायथि होनाय जायो। दासान्दि सनितपुर पुलिसा बे जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनै क'क्राझार नोगोराव एबिएमसुनि बानजायनायाव सांग्रांथियारि रेली एबा हानजा सुरनाय हाबाफारि लादों। एबिएमसुनि बानजायनायाव लानाय बे हानजा सुरनायखौ मक्रापारानिफ्राय जागायो आरो 4 किल'मिटारसो गोलाव लामा हानजा सुरनानै क'क्राझार हायार सेकेन्डारि एन्ड माल्टिपार्पज स्कुलनि गेलेग्रा फोथाराव फोजोबो। एबिएमसुनि दैदेनगिरि सोद्रोमाफोरजों लोगोसे माखासे मददगिरिफ्रा आखाइ आखाइ बेनार, प्लेकार्ड लानानै बे हानजा सुरनायाव बाहागो लादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला ओनसोलाव हिंसायारि जाथायफोरा जाफ्लेनाय, ड्राग्स, आयेन बेरेखा जौनि फालांगि, जुवा आरो गुबुन गुबुन आयेन बेरेखा आरो समाज बेरेखा हाबाफोरनि हेंथायै बे सांग्रांथियारि हानजा सुरनाय हाबाफारिखौ बानजायदों। रेलीनि उनाव एबिएमसुनि आफादगिरि टाइसन हुसेना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनाय बायदिब्ला समाजाव दाय गोनां जाथायफोर, ड्राग्स, आयेन बेरेखा जौ, जुवा आरो थगायनायफोरा बांदों। बे दाय गोनां हाबाफोरखौ होबथानो थाखाय सरकारा गोख्रों आयेनारि राहा लानांगौ। जिनाहारि खालामग्राफोरनि हेंथायै फास्ट ट्रेक आदालतआव नायबिजिरनांगौ होननानै दाबि खालामदों। बबेखानि दाय गोनां हाबाफोरखौ धोरोमजों फोनांजाबनो नाङा। माखासे राजखान्थि दैदेनगिरिफ्रा दाय गोनां हाबाखौ मोनसे हारि, धोरोमजों फोनांजाबो। मोनसे हारिया माब्लाबाबो दायनिगिरि जानो हाया।
बेनि अनगायैबो आयेन आरो न्यायनि राहाखौ गोख्रोंसिन खालामनांगौ होननानैबो एबिएमसिनि दैदेनगिरि टाइसन हुसेना बुंदों। हारियाना पन्चकुला जिल्लानि भिन्जर टाउननि नावथाला गामिनि साखाथियाव हारियाना रड रेसनि गंसे बास गारिया बेलथायनायनि जाहोनाव गारिनि सा 40 फरायसाफोरा जोखोम जादों। जाब्रबथायाव जोखोम जानाय फरायसाफोरखौ भिन्जर हस्पिटाल आरो पन्चकुलानि सेक्टर 6 सिभिल हस्पिटालाव फाहामथाय होनो लानानै थांनाय जायो। बेनिनो सासे आइजोआ गोब्राब जोखोम जानायनि थाखाय भिजिआई चंडीगढ़आव दैथायहरनाय जायो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला ड्राइभारा गारिखौ नांगौनि बारा गोख्रैथियै सालायनायनि थाखायनो बेबादि दुखुनांथाव जाथाया सोमजिदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो लामानि गाज्रि हालोद आरो गारियाव गोबांद्राय मानसिफोर गाखोनायनि थाखाय बेबादि जाथाया सोमजिदों होननानैबो फोरमायथिदों। पन्चकुला कालका विधानसभा बियाबनि कंग्रेसनि एमएलए प्रदीप चौधुरीया बे दुखुनांथाव जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनायनि थिरांथा लानाय जाबाय होननानै बुंथिनानै होनाय जायो। थाद'नाय गैयाजासे लान्थ्रियै अखा हानानै आसामनि गोबां ओनसोलफोराव दैबाना जानायनि जाहोनाव रबिबारखालि सा 8 थैबावनायनि उनाव थैनायनि अनजिमाया गासै दासान्दि सा 66 सिम बांहैनायखौ नुनो मोनदों। आसाम हादाबसा बोथोर सामलाय खुंथाया फोरमायथिनाय बायदिब्ला दासान्दि आसामनि गं 35 जिल्लाफोरनि गं 28 जिल्लाफोरावनो दै बानाया साग्लोबसारनानै दङ आरो बेनिनो गं 3446 गामिफोरनि सा 22,74,289 सुबुंफ्रा दैबानाजों खहा जानांनानै भुगिनांनानै दङ। बेनि अनगायैबो दैबाना लोमसावनायनि जाहोनाव रायजोनि 68,432.75 हेक्टरनि बायदि रोखोमनि आबादफोरा सिलिंखार जानायजों लोगोसेनो रायजोनि गोबां लामा सामा दैबानानि माथावरि दालां बायदिफोरा खहा जानायखौ नुनो मोनदों। दासान्दि रायजोआव गासै गं 269 रैखाथि बादा लुनानै होनायजों लोगोसेनो दैबानाजों भुगिनांनाय सा 53,689 सुबुंफोरा रैखाथिनि थाखाय दाबि दैखांनायखौ नुनो मोनदों। ब्रह्मपुत्र आरो बराक दैमाजों लोगोसेनो गासै गं 10 दैमाफोरनि थाथाया बारानिफ्राय बारा गिख्रंथाव जाबोगासिनो थानायनि थाखाय नेशनेल डिजास्टार रेसपन्स फर्सआ रायजोनि गासैबो रैखाथि हानजाफोरखौनो दासान्दि बुब्लियाव गोख्रोङै थानो सामोल होनायखौ नुनो मोनदों। बेराफारसेथिं काजिरङा हायुङारि पार्कनि गं 233 बादाफोरनि गं 66 बादाया दैबाना लोमसावनायजों लोगोसेनो पार्कनि जुनारफोराबो गोबाङै खहा जाबाय। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला गान्दा आरो मैजों गासै 129 जुनारफोरा गबनानै थैनांदों आरो 96 जुनारफोरखौ रैखाथि होनो हानाय जायो होननानै सोरखारि मावफारियाफोरा फोरमायथिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।